एमएलए जयन्त बसुमतारिया गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि गेजेरजों आरो सोलोंथाइ बिथिंनि थाखाय रां अनसुंथाइ चेक गथायदों। एमएलए जयन्त बसुमतारिनि होनाय रां अनसुंथाइ चेकखौ मोननानै फरायसा आरो बेरामि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिनानै लानि। ভালে লাগিছে আজি ভালে লাগিছে অসুবিধা কি আছিল? অসুবিধা আছিল আমার কিতাপ কিনা অসুবিধা আছিল, এডমিশন হওয়া অসুবিধা আছিল, এগুলা মানে পয়সাটো দিলে আমার ভালে হল, কিতাপ কিনবা পাৰিম, এডমিশন হব পাৰিম। হ্যাঁ কি কব সরকারক? সরকারক আমি ভালে কম আর কি, আমাক ভালে সুবিধা দিছে, পড়াশোনার কারণে সুবিধা দিছে, বহুত খুশি লাগছে আর কি, মনটো বহুত ভালো লাগছে। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बोसोरफ्रामबो 950 बेबायदि चेक जों होनो हायो। देग्लाय 900 सुबुंफोरनो बेमारि आरो फरायसा 900 सुबुंफोरनो जोङो चेक रानदों। बेयाव फरायसानि थाखाय 5000 आरो बेमारिफोरनि थाखाय 10,000 खरि होनाय जादों। जे आङो थांनाय बोसोरनैयाव नुदों जे गोबां माखासे गार्जेनफोर फैयो जोंनियाव बिजाब बायनो, एडमिसन होनो फैसा बिफैयो। फरायसाफ्राबो एखे, रुगियाफ्राबो फिसा मोनसे बेमारखौनो गाव फाहामनो हायैनि थाखाय मोनसे राङारि मदद बिफैयो। गोबां बेबायदिनो फिसा बेमारानो उनाव गिदिर जानानै माने गिदिर बेमार केन्सारसिम बारस्लायलांनाय बायदि बिदिन्थिबो दङ। दा बेखायनो फरायसाफ्राबो जाहाथे एडमिसनाव मदद जायो, बिजाब बायनो हायो, बेजों सोरहाबा ड्रेस जाहाथे बायनो हायो। डाइभार्स माखासे जेंना दङ फरायसाफोरनियावबो, दा बेखौ जाहाथे बेखिनि 5000आ गोबां फैसा नङाब्लाबो बेखिनि रांखौ बिथांमोननो जाहाथे एसे मदद जानाय बायदि होनाय जादों। आरो गोरिब न'खरनि सुबुंफोरनो बेखौ होनाय जादों। न'खरसेयाव बोसोरसेयाव सासेल' जाहाथे मोनो बेखौबो नायनाय जादों। न'खराव जाहाथे एसे साख्रि गोनां मोजां न'खरा जाहाथे बिथांमोननो होथ'नाय जाया बेखौबो नायनाय जादों। आरो रुगियाफ्रा माने फार्मासियाव थांनानै मुलि जानानैनो बेमारखौ फोसाबनो नागिरो। खार'ना जाहैबाय डक्टर गेदेरनाव थाङोबा, MBBS डक्टरनाव थाङोबा बिथांमोना ब्लाड टेस्ट खालामनो फैसा नांग्रोगौ जायो, सन'ग्राफि खालामनो फैसा नांग्रोगौ जायो, मालाबा स्केनिं खालामनो फैसा नांग्रोगौ, जेराव 2000निफ्राय 3000सिम फैसाया थाङो। जायनि थाखायनो बिथांमोना आसोल बेमारा मा जामारदों बेखौ माने एग्जामिन खालामनो हाया, जायनि थाखाय बिथांमोननि बेमारा बेराम हिसाबै थालांबाय थायो। दा नैबे रांनि गेजेरजों बेमारि फिसा फिसौ बेमारफोरखौ जाहाथे फोसाबनानै लानो हायो गोरिब न'खरा। दा बिनि थाखाय बे अनसुंथाइखौ होनाय जादों। आं मिजिं खालामो जे बोसोरसेयाव जोङो 900 न'खरनो जिहेतु बेमारि आरो फरायसाफोरनो होबाय थादों। थांनाय बोसोरावबो होनाय जादों, देग्लायबो होदों आरो फैबाय थानाय बे बोसोर बाखिनियाव आसाम सरकारा जिहेतु जोंनो बोसोरफ्रामबो बेबायदि अनसुंथाइ होनो सुबिदा होदों। बेखायनो आंनि फारसेनिफ्राय दिनै नैबे 13 चिरां ब्लकआव गासै 200 जन माने रुगि आरो फरायसाफोरनो बे चेकखौ राननाय जादों। आङो जोबोद मोजां मोनदों जे फरायसाफोरखौ एसेब्लाबो मदद खालामनो हानानै, रुगियाफोरखौ एसेब्लाबो बिथांमोननि गोसोआव मोनसे गोजोननाय होनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।